खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नोंथांमोनखौ आं रमेन बर'आ बरायनानै लाग्रोबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव जों मोनसे गोदान आयदा लादों आरो बे गोदान आयदायानो जाहैबाय देंखोमु। देंखोमु आयदायाव गासैखौबो जों बरायनानै लाबाय। दिनै देंखोमु आयदायाव जों सासे आलासिखौ लिंनानै लाबोदों। बिथाङानो जाबाय फंबाय सानसोरां बसुमतारी। सानसोरां बसुमतारी फंबायखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय। अब्ला फैदो जों जागायदोनो दिनैनि जों देंखोमु आयदाखौ। अब्ला गिबियावनो जोङो दिनैनि बे देंखोमु आयदाखौ जोङो दोंसे मेथाइजों जागायनो नागिरदों। बेखायनो आङो फंबाय सानसोरां बसुमतारीखौ आं दोंसे मेथाइजों जागायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड खौरां चेनेलनिसिम खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय आरो बड'लेण्ड खौरांखौ नायगिरि गासैखौबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। फंबायनि जिथु गारां आरो जोबोद मोजां मोनदों जोङो। दा जोङो फंबायनिफ्राय मोनथिनो नागिरदों फंबाय नों मा थाखोआव फरायो आसलते बबे फरायसालियाव फरायो बेखौ जों मोनथिनो लुबैयो। आङो दा बाथौ आश्रम गोजौ फरायसालि धमधमायाव थाखो 9 फरायो। दा नोंनि बैसोआ बेसेसो जागोन बायदि? आंनि बैसोआ 14 बोसोर जाबाय। अब्ला बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोना निश्चय मोनथिबाय बे 14 बोसोर बैसोनि सासे फंबाय सानसोरां बसुमतारीया बेसेबा गोदै मेथाइ माने गोदै गारांजों मेथाइ रोजाबनो बेयो रोंगौ। तो अब्ला जोङो नैथि सोंथियाव थांनोसै जे सानसोरां बसुमतारी फंबाय नोङो जादों मबा मिउजिक क्लास लादोंमोन नामा? औ आं मिउजिक क्लास लादों। आं दा गुरुजी चित्रकला एन्ड संगीत विद्यालय महिनायाव लादों। अब्ला फंबाय जों नोंथांनिफ्राय मोनसे खोथाखौ मिथिनो नागिरदों जितु मिउजिक स्कुलाव नोंथांनो जितु फोरोंनाय बे गुरु बिथांनि जों नामखौ मिथिनो नागिरदों। आंनि गुरुआ तरणी बिश्व बिथाङा महिना। अब्ला निश्चय नोंथांनो नोंथांनि गुरुआ जितु राग फोरोंनाय जायोना मिउजिक स्कुलाव आसले मा रोखोमनि राग फोरोंनाय जादों नोंथां? रागाथ' गोबां रोखोमनि थायो जेरै भुपालि, मालकस, भैरबी। अब्ला बेनिनो मोनसे रागखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननो खोनासंहोनो हागोन नामा? हागोन। यस। आं दा मालकस रागखौ रोजाबनो नागिरदों। पिया संगलारा पसतानी में पिया संगलारा पसतानी में तानी में पिया संगलारा पस पिया संगलारा पस पिया संगलारा पस तानी में
जोबोद मोजां जोबोद बाखनायथाव फंबायनि गारां आरो लोगोसे फंबायनि जिथु ताल आच्छा जों बेनि उनाव नोंथाङा जों मोनथिनो नागिरो नोंथाङा स्टेज पारफरमेन्स खालामो नामा खालामो आच्छा ओरैनो माब्ला खालामसोनाय आं दा सिगां थमदमायाव खालामदोंमोन आच्छा बेनि उनाव बोग्रिबारियाव खालामबाय आरो बांनाबारियाव खालामबाय माने नोंथांखौ स्टेज पारफरमेन्स खालामनो थाखाय माने इनभाइट खालामो आरो न हांख्रायो ना दासिम माने मोनबेसेबांसो माने स्टेज पारफरमेन्स नोंथाङा खालामखो ओरैनो आं दा मोनबासो जाबाय आं स्टेज पारफरमेन्स खालामनाया अब्ला जोङो नोंथाङा जिथु स्टेज पारफरमेन्सआव माबे मेथाइखौ रोजाबनाय बेनिनो जों दोंसे खोनासंनो लुगैगोन आरोखि आं दा बिग्राय ब्रह्मनि सना नों जारौ बे मेथाइ खननो नागिरदों सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ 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 सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ जोबोद बाखनायथाव फंबाय दा फंबायनिफ्राय जों मिथिनो नागिरो जे नोंथांनि जिथु फरायनाय नोंथाङा जिथु फरायगासिनो दङ होननानै बुंदों बे फरायनाय आरो लोगोसे बे मिउजिक जिथु सोलोंनाय बेवहाय नोंथांनि आइ आफामोना नोंथांखौ बेसेबां हेफाजाब होयो बेनि बागै बुंगोन नामा आंनि फरायनायाव फरायसालियाव जोंहा आफायानो दोनलांबाय थायो बाइकजों आरो बबेयावबा स्टेज पारफरमेन्स खालामनो थाङोब्ला जोंहा आफायानो आंखौ दोनलाङो बेनि उनाव जे मिउजिकखौ नोंथाङा माब्लानिफ्राय लादोंमोन मिउजिकनि जिथु क्लासखौ आङो मिउजिकनि क्लासखौ 2017 निफ्राय लादों 2017 थामहिनबा दिनै 3 बोसोर जाबाय न अब्ला बेवहाय नोंथांनि जिथु आइ बाबामोना बेसेबां हेफाजाब होयो ओरैनो आइ आफामोनाथ' हेफाजाब होयो जे नोंथांखौ बुङा मोना जे सानसेरा नोङो सानसे मोजां सिंगार जा बेबायदि बुङा नामा बुङो अके अब्ला नोंथांनि जिथु आइ आफामोननिसिम जोंनिफ्राय साबायखर थाबाय खारन नोंथांखौ माने बे मिउजिक जो सोलोंनायाव ना हेफाजाब होनायनि थाखाय दा आं नोंथांनिफ्राय मोनसे खोथाखौ मिथिनो नागिरगोन जे नोंथाङा माब्लाबाफोर कम्पिटिसन खालामफेरबाय नामा आङोथ' ओरैनो दा फरायसालि हाबथा जायोना बेयाव आङो कम्पिटिसन खालामो आच्छा बेवहाय प्राइजफोर मोनदोंमोन नामा आं सेथि बान्थाखौ मोनदों बेसेबांसो मोनदों ओरैनो खनथामसो दानिया जोङो बे खेबावनो जोङो सानसोरां बसुमतारिनिफ्राय जोङो दोंसे मेथाइखौ खोनासंनो लुबैगोन नोंथाङा जुदि बै फरायसालिफोराव स्कुल हाबथायाव माने मेथाइ रोजाबो कम्पिटिसन लादों होननानै बुङो बेनिनो दोंसे मेथाइखौ जों खोनासंनो लुबैगोन हारिनि हारिमुखौ लाखिनांगौ दि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिनि हारिमुखौ लाखिनांगौ दि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि जोबोद मोजां गारांजों बिथां सानसोरां बसुमतारी जायनि बैसोआ दा 14 बोसोर बे बैसोनि सासे फंबाया गोदै गारांजों रोजाबनो हानाया जोबोद बाखनायथाव जों आसले बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ खावलायगोन सानसोरां बसुमतारी बिथांखौ जों हेफाजाब होनो नांगौ सासे जोंनि बर'नि गेजेरावनो सासे मोजां देंखोगिरि रोजाबगिरि हिसाबै जों बिथांखौ जोङो जाफुंसार जाहोनायाव जों आसले हेफाजाब खालामनांगोन दा सानसोरां फंबाय जोङो नोंथांनिफ्राय मिथिनो नागिरगोन नोंथाङा आसले जिउआव मा जानो लुबैयो आसले जिउआव आं जिउआव सासे मोजां देंखोगिरि बा रोजाबगिरि जानो आच्छा नोंथांखौ जुदि बुंनाय जायो बर'नि देंखोगिरि हिसाबै
सोरबादि जानो लुबैयो आङो बर'नि देंखोगिरि फुकन बर'मोन बायदि जानो लुबैयो फुकन बर' बायदि जानो नागिरो ना दा बेनि उनाव जों जुदि नोंथांखौ सोङो जुदि हिन्दी जिथु सावथुननि सोर रोजाबगिरि बायदि नोंथाङा जानो लुबैगोन अरिजित सिंमोन अरिजित सिंह बायदि अब्ला नोंथाङा आसामिस मेथाइफोर मोजां मोनो ना मोजां मोनो आसाब्ला जोङो दा बे समाव जोङो आसामिस मेथाइ नोंथांबा जोङो खोनासंनो लुबैगोन आं दा जुबिन गार्गनि एसामिस मेथाइ रोजाबनो लादों गागरि ककालत रदालि दुगालत मरु मरु লাগি তোমারে রূপন গাগরি ককালত রদালি দুগালত মরু মরু লাগি তোমারে রূপন পানিও না ঘাতলে না যাবা দে অকলে চল পালে কোনো বাং লৈ যাব ধৰি লৈ যাব ধৰি লৈ যাব গাগৰি ককালত ৰদালি দুগালত মরু মরু লাগি তোমারে রূপন जोबोद मोजां फंबाय नोंथांनि जिथु आसामिस जिथु रोजाबनायनि जिथु टेकनिक बा नोंथांनि गारां जोबोद बाख्नायथाव दा बे बिथिङावनो जोङो नोंथांनिफ्राय मोनथिबावनो नागिरगोन फंबायनिफ्राय जे फंबाया ओरैनो रियेलिटि श' जेरै जोंनि बर'नियाव जेरै देंखो मुसाया नै थामना बा जोंनि हिन्दीयावबो दङ बेबायदि रियेलिटि श' नोंथाङा थांनो गोसो दङ नामा आङो गोसो दङ बेफोराव थांनो आसारिनो माबे रियेलिटि श' नोंथाङा माने बादायलायनो होननानै सानदों थांनो होननानै सानदों आं दा सारेगामापायाव थांनो होननानै बादायलायनो सानदों आसा फंबाय जों नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन आसलते नोंथाङा जिथु मिउजिकखौ निस्सय प्रेक्टिस खालामो ना खालामो आसा माबे समाव खालामो बेसेबां टाइम खालामो आरो बोरै खालामो जों मोनथिनो लुगैयो आसलते आङो फुङाव गावनि हारमनियामखौ लानानै फुङाव आधा घन्टा खालामो आरो हराव मोनाबिलियाव हराव 1 घन्टा खालामो 1 घन्टा खालामो आसा बेयाव माबायदि रिहार्सेल खालामो माबायदि प्रेक्टिस खालामो आसलते बेयाव प्रेक्टिस खालामो आसलते बेयाव गिबियावनो आङो रागखौ प्रेक्टिस खालामग्रोनाय जायो बेनि उनाव मेथाइफोरखौ खालामो जेनेबा फुंबिलियाव 1 घन्टा आरो मा होनना बुंदों मोनाबिलियाव 1 घन्टा ना अब्ला बेबायदि प्रेक्टिस खालामो नोंथांनि जिथु बे फरायनाय फरायनो नांगोन नङा होमबा दा जिहेतु दा क्लास 9 आव फरायगासिनो दं ना क्लास 8 आव फरायगासिनो दा बेवहाय हेम्पार गोग्लैया नामा बेवहाय माने प्रब्लेम जाहैया जेबो प्रब्लेम गोलैया आसा अब्ला दिनै जोङो आसलते रागखौ जोङो जेब्ला प्रेक्टिस खालामनो गोनां जायो आसलते नोंथाङा बोरै प्रेक्टिस खालामो मोनसे जों राग नोंथांनिफ्राय मोनथिबावनो लुबैगोन बा जों खोनासंनो लुबैगोन दिनै आं दा बागेश्री रागखौ तोरी बिनती पियारवा कोना करता तोरी बिनती पियारवा मानो न मानो हमारी बात मानो न मानो हमारी बात बिनती पियारवा कोना करता तोरी बिनती पियारवा जोबोद मोजां जेब्ला जोङो रागखौ जेब्ला सोलोंनाय जायो बे रागनि माबाफोर तालफोर थायो नामा ताल थायो बे आसलते माबे तालाव दंमोन बे जितु मा रागमोन बेयो बागेश्री राग आसा माबे तालाव थाङो बेयो त्रितालाव थाङो आसा फंबाय जों बेखिनियावनो मोनसे मोनथिनो लुबैबावगोन जे त्रितालनि अनगायै गुबुन माबाफोर तालफोर दंमोन नामा दङ एकताल दङ रूपक ताल दङ दाद्रा ताल दङ आरो हर्सपिट आसा दानि बायदि नोंथाङा जे रोजाबलांबाय गागरि ककालत बे आसलते बबे तालाव गोग्लैयो बेयो काहारबा तालाव गोग्लैयो आसा जोबोद मोजां जों जुदि गारांखौ मोजां खालामनो गोनां जायोब्ला आसलते मा खालामनांगौ
जों गारांखौ मोजां खालामनोब्ला सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामबाय थानांगोन प्रेक्टिस माखौ प्रेक्टिस खालामनांगोन मेथाइखौ ना बले मा बेलेग गुबुनखौ मेथाइखौ खालामबाबो जायो आरो এই रागफोरखौ प्रेक्टिस खालामबाय थानांगौ दैलि जा फंबायनिफ्राय जों मोनसे खोथा मोनथिनो नागिरबावगोन जे नोंथाङा दहाय बर' आरो आसामिस मेथाइखौ रोजाबना मोजां मोनो होनना बुंबाय बेनि अनगायैबो गुबुन रावआव रोजाबनो मोजां मोनो नामा आङो हिन्दी मेथाइ रोजाबनानै मोजां मोनो अब्ला जोङो मोनसे हिन्दी मेथाइ नोंथांबा जों खोनासंनो लुबैगोन आं दा आनारि फिल्मनि उदित नारायण रोजाबनायखौ रोजाबनो नागिरदों अके गोबां मानसियानो बुङो बा गोबांफोरानो बुङो जे जोंना रोजाबनायाव खायसे स्केल थायो ना अब्ला बे आसलते स्केलफोरा माबोरै आसलते बे मा स्केलाव गोग्लैदों बा स्केलनि बागै जों नाव मोनथिनो लुगैदों आरोखि बेयो दा आं रोजाबनाया डी शार्प स्केलाव गोलैयो डी शार्प स्केल नोंथाङा बुंनो हागोन नामा आसलते जोंनि बे रोजाबनायाव बेसेबांथा स्केल थायो मोनबेसेबां स्केल थायो स्केलाथ' गोबां थायो स्केला जेरै बी फ्लेट ए मेजर एफ शार्प बिदिनो आरो आচ্ছা फंबाय नोंथाङा माबे स्केलाव बांसिन रोजाबना मोजां मोनो आं दा डी शार्प आरो एफ आव रोजाबना मोजां डी शार्प आरो एफ आव रोजाबना बांसिन मोजां कम्फर्टेबल मोनो आरोखि ना आচ্ছা बेनि अनगायैबो जों नोंथांनिफ्राय मिथिनो नागिरो नोंथाङा जिथु फरायनाय आरो रोजाबनायनि अनगायै नोंथाङा मा खालामो आङो फरायनाय आरो रोजाबनायनि अनगायैबो गामियाव फुटबल आरो क्रिकेट गेलेयो फुटबल आरो क्रिकेट गेलेना मोजां मोनो ना आচ্ছা ठीक जोबोद मोजां नोंथाङा जिहेतु फुटबल गेलेना क्रिकेट गेलेना मोजां मोनो बे देहानि थाखाय जोंनिया मोजां नङा होमबा आচ্ছা फंबाय नोंथाङा बर'नि गोजाम मेथाइफोरनि गेजेराव ना माबे मेथाइखौ माने जोबोद मोजां मोनो बा साबसिन मोनो बे दोंसे मेथाइजों नोंथांनिफ्राय जों खोनासंनो लुबैयो आङो आलायारनखौ मोजां मोनो आচ্ছা आलायारनखौ ना आচ্ছা नोंथांखौ जों रोजाबनो थाखाय खावलायबाय फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजायो खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा जोबोद मोजां दा बे बिथिङावनो नोंथांनिफ्राय जों मोनथिनो नागिरगोन नोंथांनि जितु बे मेथाइ रोजाबनाय मेथाइ खननाय बेवहाय नोंथांखौ सोरबाफोर थुलुंगा होदोंमोन नामा गिबियावनो आंखौ जोंहानि न' खाथिनिनो दादै सन्जिब बर'आ आंखौ फरायसालि हाबथायाव मेथाइ रोजाबनो थुलुंगा होदोंमोन बिथाङानो आচ্ছা बेनि उनावहाय जे भकेल लानायाव सोर थुलुंगा होदों भकेल लानायाव जोंहा आफाया थुलुंगा होदोंमोन आচ্ছা माने 2017 आव नोंथाङा माने भकेलखौ लादों होननानै दानि बावैसो बुंलांबाय ना आচ্ছা अब्ला नोंथांनि आइ बाबाखौ जोङो साबायखर जासिनांगोन आচ্ছা जोबथारनायाव नोंथाङा
नोंथांनि बे माने इयुन जोलैखौ इयुन जोलैफोरनि थाखाय मा मेसेज होनो नागिरगोन? जोङो बिदिनो फरायनायनि गेजेरजोंनो गुबुन मोनसे लामाखौ लानो हायो दा रोजाबनायल' नङा बिदिनो गेलेनाय खारनाय बारनाय बेफोरखौ लाना थांनानै हायो। अब्ला जोङो बिथां सानसोरां बसुमतारीखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि मोनसे बिखेक जोंनि मोनसे आयदा जायखौ जों देंखोमु होननानै बुंदों बे देंखोमु आयदायाव बिथाङा फैनानै बिथांनि रोंगौथि आरो लोगोसे बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ एनकारेज खालामहोनायनि थाखाय जों साबायखर जासिदों। आं बिथांखौ बुंबावनो नागिरो बिथाङा जाहैबाय सानसोरां बसुमतारी बिथाङा नलबारि जिल्लानि सिङाव थानाय पश्चिम महिनाजिगो दंबार होननाय गामिनि बिथाङा सासे 14 बोसोर बैसोनि थाखो 8आव फरायनाय सासे उन्दै बैसोनि फरायसा बिथाङा मेथाइखौ एज ए हबि हिसाबै बा बिथाङा माने मेथाइगिरि जानो लुबैदों बिथाङा खनगिरि जानो लुबैदों जों बिथांखौ इयुनाव बिथांनि साननाय हनाया जाफुंथों होननानै बड'लेण्ड खौरांनि गासै जों न'खरनिफ्राय जोङो बिथांनिसिम हास्थायनायखौ जोङो लाखिबाय आरो इयुनाव बिथांखौ जों सासे मोजां मेथाइगिरि जाथोंखौ जोङो हास्थायबाय आरो लोगोसे दिनैनि नैबे देंखोमु आयदायाव सानसोरां बसुमतारी बिथांखौ दामनाय देनायाव हेफाजाब होनाय बिथां अमृत कुमार बर' आरो लोगोसे तबला दामनानै बिथाङा हेफाजाब होबाय बिथाङानो जाबाय निरेन मुसाहारि बिथांखौबो जोङो साबायखर जासिनानै आरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ जोङो फिन साबायखर जासिबाय आरो उननि आयदायाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि आयदाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।